खुलुमबाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायबाय दायो आं नोंथांमोनजों सावरायनो दिनै नुजाफैलायबाय लोगोफोर दिनैनि बाथ्रायानो जाहैबाय बा टपिकआनो जाहैबाय नोंथांमोननि सिगाङाव गोबां भाइरेल भिडिअ जाबाय थानायखौ जाफ्लेबाय थानायखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव रायलायनो होननानै आं दिनै ओंखारबोफिनलायबाय लोगोफोर स' गाइस अननानै नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो चेनेलखौ बेल आइकनावबो अलाव थुनानै लाबानो जाबाय आरो जाहाथे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर अननानै जाहाथे गोदान गोदान नटिफिकेसन नोंथाङा सिगांग्रो आपडेट मोननो हानायनि थ' लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै नङा होमबा दिनैनि भिडिअ टपिकआव मेन टपिकआव थांसै नङा होमबा स' लोगोफोर नायलांदो बिदिब्ला आंनि बाथ्रा नोंथांमोननि सिगाङाव आं जि बुंनो लादों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो स' लोगोफोर बिदिबा मेन टपिकआव फैनोसै नङा होमबा मेन टपिकआ दिनैनिया जाहैबाय नोंथांमोननि सिगाङाव आं सावरायनो लानायानो जाहैबाय दिनै आइजो माहारि बा आइला माहारि बा हौवा आरो हिन्जावनि सायाव आं भिडिअखौ लानानै फैनाय जादों बे आइजो आरो आइलाफोरनि सायाव नोंथांमोननि सिगाङाव सावरायनो होननानै आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव ओंखारबोबाय आरोखि बेनो खोथाया दिनैहाय हौवा आरो हिन्जाव जायफोरा मानो हाबा जायो आरो मानो गारलायो नङा होमबा थिग बिदिनो गोबां आइजोफोरा हाबा जानानै सोरबा हौवाफोरजों रं नाम्बार जानानै खारदों सोरबाया जाहैबाय बिसिखौ गारदों फिसाया बिसिखौ गारदों सोरबाया बिसिया फिसायखौ गारदों थिग बिदिनो आइजो एबा आइला बिथांमोननि गेजेराव आं बे बाथ्राखौ लानानै फैदों हाबाखौ मानो जायो नङा होमबा हाबा जानायनि जाहोना मा आरो मानि थाखाय हाबा जायो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों आरो हाबाखौ मानो जायो आरो हाबाखौ जानानै मानो गारो दिनैसिम सोरबाया गथ' सासे सानै साथाम देरनानै बिथांमोना गारनानै खारदों गुबुन जायगायाव मोजां मोननाय रं नाम्बारफोरजों गोबाङानो ससियेल मिडियायाव सावरायजादों आरो सावरायगासिनो दं दिनैसिम जाफ्लेबाय थानाय बेफोर बाथ्राखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव आङो लानानै फैदों आरोना बे बाथ्राया मानि थाखाय हाबा जायो आरो मानि थाखाय गारो थ' हाबा जानाय बाथ्राया ओरैनो नङा बेखौ सिरियासलि होननानै सानना लानांगोन बियो माने थैस' थांस' इयुन जोलै माने गाव इयुनाव मोजाङै मोजां संसार जालांनानै मोजाङै मोजां माने बुरिनानै बा बोरायनानै थैनाय समसिम गावनि फिसा एबा फिसौफोरा मोजाङै मोजां जाहाथे अननानै नायफिनो थिग बेखौ साननानैसो संसार एबा हाबाखौ जानाय जायो हाबा जानाय जायो आरो दानाय संसार दानाय जायो थिग बेखौनो लानानैसो हाबाखौ जानाय जायो नाथाय दिनैनि समाव मानसिफोरा जेबो बुजियाखै सम बिहामजो मोननाय सोरबा बिजामादै मोननाय बा बेफोरबायदियानो दिनै गारनानै गुबुन जायगायाव रं नाम्बारफोरजों खारदों बा बायदिसिना खामानि मावनानै दंहैयो थिग बेफोरबायदि मानसिया गावखौ माने सोलायनो नाजानाया मोजां मानोना हाबा जानाया ओरैनो नङा आरो बियो इयुन लाइफखौ साननानै सोलायनाया गासिबो मोजां होननानै आं सानो आरो दानि जाबोबाय थानाय दानि जाखांबोबाय थानाय सेंग्रा सिख्ला लाइमोन बिथांमोनखौ आङो फोरमायनो सानदों जाहाथे नोंथांमोनाबो फरायनाय लिरनाय फरायनाय बेफोराव माने मैखोम गोसो होनांगौ आरो मोजाङैनो इयुन जोलैखौ दानो नाजानांगौ दानि समा माने कम्पिउटारनि जुग नालाय बेनिखायनो समजों लोगोसे माने खारनो नाजानांगौ नाथाय बै आउटनि जानला मानला बारहावा माबाफोरजों गुबुंले बारहावाजों माने बिरथिंबायनो नाङा आरो गोसोफोरा ओंखायनो दा आं बयखौबो खावलायबाय जाहाथे माने बेफोरबायदि दाजा मोजां लामायाव फै बयबो माने डेभेलप जानो थाखाय गावनि हारिखौ फोसाबनो थाखाय आरो गावनि धोरोम जाति नङा होमबा बर' हारि हिसाबै गावनि हिसाबै जाहाथे गुबुनजों दामिनि जाथों बेखौ साननानै गावनो माने मोजां लामायाव फैनो नाजादो आरो गुबुनखौबो मोजां लामाजों आगान सुरनो नोंथांमोना बयखौबो खावलायदो जाय मानसिया जानानै थांखांबाय
जाय मानसिया जानानै मोनखांबाय गुबुनजों खारनानै गबबाय बा गाब्रबाय बिथांमोना माने गुबुनखौ फोसाव जाहाथे आं बायदि दाजा होननानै बिथांमोना डाइरेक्ट रोखानो ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनो हानांगोन आरो बुंनांगोन। आंनि बायदिब्ला बिथांमोना बुंब्ला होमबाना गुबुन मानसिफ्राबो माने जाहाथे बिदि जानाय नङा। माने नंमारगौ गुबुन फिसाय थासेयावबो आं गुबुनजों खारोबा माने गाब्रयो जाहाथे आङो बिनिसाय बांसिनसो खस्थ' आरो गोदाव सोराव जानाङो होननानै बिथांमोना साननानै लागोन। बा फिसायफोराबो जायफ्रा हौवाफोर बिथांमोनाबो गारनानै खारो बिसिफोरखौ, बैसोरबो माने ससियेल मिडियायाव फैनांगौ आरो बिथांमोनाबो बुंनांगौ। गोबाङानो बुंदों ससियेल मिडियायाव फैदों, खिन्थु बिसिफोरखौ खारनायखौ नागिरनानै लाबोनाय बिथांमोना नागिरनानै लांफैदों तामिलनाडु, बेंगलर बायदिसिनायाव लांफैदों आरोखि। दा बिथांमोनखौ हमनानै हरनाय जादों बेंगलर एस'सिएसन बायदिसिना बिथांमोना ससियेल मिडियायाव आगारदों, बिथांमोनखौ नुदों, बयबो रायजो राजायाबो नुदों। जायफ्रा नुवाखै बिथांमोना आंनि नैबे टपिक इउटुब आंनि चेनेलजों रुबुंसार रामसियारि चेनेलजों नोंथांमोना मिथिगोन। जाहाथे आं बेखौनो फोसावबाय जाहाथे बिथांमोनाबो माने जाहाथे मोजाङै मोजां बेबायदि फोसावनानै जाहाथे बेफोरबायदि लामाजों दा आगान सुर, माने नङाबा गोदाव सोराव जानांगोन होननानै माने फोरमायलायोब्ला माने इयुननि मानसिफोरा माने इयुन समाव जाय मानसिफोरा रं नाम्बार जागोन बा सोरबा बायदिसिना रायलायगोन बैफोर मानसिफ्रा माने जाहाथे जानाय नङा आरो आंनि साननायसो दै बियो। खिन्थु बिदि फोसावोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। माने गावनि जानानै थांखांनाय जारिमिनखौ माने बुङोब्ला, गुबुननो खोन्थायोबा सेयार खालामोब्ला माने गुबुना मिथियैया माने मिथिगोन होननानै आं सानो आरो साननो गोनांखा नङा होमबा। जाय मानसिया जेनेबा मोनसे बेहेराव गाब्रबाय बा हाखराव गाब्रबाय आरो दा बै मानसिया खोन्थायोब्लासो माने नोंथाङा मिथिगोन बा जों मिथिगोन आरोना। जाय मानसिया गाब्रबाय आं नैबे लामाजों थांनानै आं हाखराव गाब्रदों, बे लामाजों दाथां होननानै बुङोब्ला जों थांफेरि मानसिया माने बै लामाजों थाङोब्ला माने जोंखौ बादा होनाय लोगो लोगो जों नंमारगौ। बा जों अख्रा गोसोनि मानसिबा अख्राथार बिराद गोसोआ अख्रा माने मानिया, रावनिबो खोथाखौ बुंनायखौ मानिया, बै आं मानिथारि मानसियाबो माने थांनानै नायथारगोन आरो बै लामायाव नंमारगौना नंमारा, हाखर दंमारोना गैमारा। जेब्ला थांनानै नायगोन बे मानसिया गाब्रगोन अब्ला बा नुबाय आरो बे बेसेबां गोथौ हाखर बेखौ नुनानै फैबाय, जेनेबा साननो हाबाय आरो जेनेबा बियो माइनाव माने साननानै बिथाङा माने गिदिंफिनबाय, नंमारगौ बिदि जामारगोन खोमा होननानै माने जामारोबो। आं ससियेल मिडियायावबो नुदों गोबां बेबायदि साननानै माने गिदिंफिनगोन आरोखि। बे आंनि साननाय आरोना, माने आंनि गोसोनि साननाय। जाहाथे बेफोरबायदिनो फोसावलायोबासो मिथिलायनानै माने सोरबा गाज्रि लामाजों थांनो नागिरनायबो फावसायो आरोखि। ओंखायनो आं खावलायबाय बयखौबो जाहाथे बेफोरबायदि जाखांनाय मानसिया माने गुबुननो फोसावो आरो दाजाथों होननानै बयखौबो माने मिथिहोयो आरो फोरमायो आरो आं बेखौनो खावलायबाय। आरो गोदान आङो माने नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायनो आखायाव लादोंमोन, नाथाय आंनाव एसेबां माबा गैया नालाय, बेफोरबायदि भिडिअ फैबाय थाया नालाय, फैनोबो हाया, समबो गैया। बिनि थाखायनो माने आङो बावफिनलांजोबो। बेनिखायनो माने आं लिरनाबो लाया मालायफोरबायदि। जि माने आं माने निउसाव जेनेबा भाइरेल जानाय बा माबा माबि भाइरेल जानाय बेखौ आं नुनानै माने लायो आरोखि। जेनेबा गोसोआव लाबाय आं जेनेबा बिदि साननानै माने आं बुजायहरनोसै बेफोरबायदि साननानै माने आङो भिडिअखौ खालामनाय जायो। नाथाय बेयाव बुंबाय थानायनि गेजेरजोंनो माने बावलांफिननानै माने थालाङो आरो आंनि बाथ्राया। माने गोबां सानो दिनै मोनसे निउसाव होदों डिसेम्बर 4 तारिख नङा होमबा, दिनै लावदुमजों आरो गेमस्रिजों बिथांमोन जेनेबा रिलेसनशिपआव दंखायो नङा होमबा, बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड जेनेबा बिसोर सानैजों मोजां मोनलायखायो। दा बिनि भिडिअखौबो सोरबा आगारदोंनो भाइरेल फट' खालामनानै। दा बेफोर माने जोंनि जायफोर जेनेबा इउटुबार बा ससियेल मिडियायाव फैबाय थाग्रा बिथांमोनखौ आं खावलायो जाहाथे मालायनि फट'फोरखौ बेफोरबायदि कपि खालामनानै जाहाथे दा आगारनो नाङा। माने बेफोरबायदि आगारनाया माने मोजां जायाखै आरो आं सानो। खिन्थु बिथांमोना मा जादोंमोन बिनि बागै माने सोंनाय फिननाय खालामनोब्ला बिथांमोना मिथिलायनानै जुदि आगारदोंब्ला बे बेलेग बाथ्रा आरोना। खिन्थु आं डाइरेक्ट निउसावसो नुदों बिथांमोननि माबाखौ फट'खौ माने भाइरेल खालामदों बिदि होननानै
बुंदों आरो जेनेबा बिसोर सानैजों गोसथोलायखायो जेनेबा बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड बेफोरबायदि होनदों आरो निउसाव नोंथांमोनाबो नुखाबाय जानांगौ। दा बेखौ लानानैनो आङो माखासे बुंदों आरोखि जाहाथे गुबुनफ्राबो बेफोरबायदि दाजाथों आरो जानोबो नाङा इसोरनि अननायाव अननानै जोंनि बर' हारि हिसाबै माने मोजां गोजौ थाखोआव दावखोलांनो थाखाय डेभेलप जानो थाखाय आं मोजां बयखौबो जाजानो लुबैयो आरो जाहाथे जों बर' हारिया गेरेमसा हारि मुलुगाव बयजोंबो सिनायजानाय मिथिजानाय बांसिन आरो जाबावनो हाथों होननानै आं सानो। बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो अननाय जासिनानै माबाफोर आंनि बे बुंलांनायाव गोरोन्थि जादोंब्ला निमाहा मोनगोन होननानै आङो आसा खालामबाय आरो निमाहा बिनाय थाबाय जाहाथे आंखौ निमाहा होयो भुल गेना गोरोन्थि जादोंब्ला। आरो आंनि भिडिअ लाबोनायनि गेजेरजों आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। एसेनोसै।